नैथि गुणोत्सव 2022 मायथाइनि जि गुणोत्सव बेखौ चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो चिरां जिल्ला बर' फरायसा आफाद बिनिफ्राय जोङो एसे नायफैनाय जादों। नैबे खुंग्रिं गोजौ फरायसालियाव दा बेवहाय जि गथ'फोरनि गाव गावनि रोंगौथि बे रोंगौथिनि जि माबा फिथाइ बहननो नागिरनाय बिनि सायाव दिनै नुफैदों। बे मोनसे मोजां परिबेस आरो बे परिबेसखौ नुनानै मोजांबो मोनदों। मोनसे बाथ्राया बेनोल' जों नायफैनायनि गुबै जाहोना जाहैबाय जे दिनैहाय आसाम सरकारा जोंनि थाखो 6 जि थाखो 6नि सोंलु बे सोंलुआ जाहैबाय इंराजिनि फैदों। बे इंराजिनि फैनायनि थाखायनो दिनैहाय जोङो थाखो 6नि जि फरायसाफोर बिसोरनि जि रोंगौथि बेखौ मोजाङै मोनहोनो थाखाय जि इंराजिनि सोंथियाव गथ'फोरा जिहेतु मोजाङै फिननो हानायनि गोहोआ गैया आरो बिसोरो बुजिनानैबो उल्थां फाल्थां जि फिननाय जाफ्लांगोन बेखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद सावरायलायनायनि गेजेरजों दिनैहाय मोनफ्रोमबो जिल्लायाव बिथोन हरनाय बादियैनो जोंनि जिल्लायाबो एसे नायदिंफैनाय जादों। आरो बे नायदिंफैनायनि गेजेराव दिनै नुबाय जे खुंग्रिं गोजौ फरायसालियावबो थाखो 6नि जि गथ'फोर बिसोरनि गुणोत्सवनि जि सुमोनथाइ बे सुमोनथाइखौ लानाय जायाखै आरो बे मोनसे मोजां मेसेज। दा जाहोना बेनोल' जिहेतु आथिखालाव सरकारा गुणोत्सवनि जोहै फरायसालिनि जि माबा ग्रेड बेखौबो नोजोर बोनाय जायो आरो बेखौ नोजोर बोनानै जुदि थाखो 6नि गथ'फ्रा जुदि मोजां रिजाल्ट दिन्थिनो हायाबा बे फरायसालिनि जि ग्रेड मोननांगौ बेबो मोननाय नङा आरो फरायसानि जि ग्रेड मोननांगौ बेबो मोननाय नङा। थाङै थुङै जोंनि गेजेरावहाय जि जायगायाव बर' मिडियाम फरायसालिफोर दङ बे फरायसालिफ्रा CD आव थाङोबा बे मोनसे गाज्रि अबस्थायाव फैगोन। बेनिखायनो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां सिन्था खालामनानै दिनैहाय बे थाखो 6नि जि गुणोत्सवनि सुमोनथाइ बेखौ दोनथ'नाय जादों आरो इयुनाव जुदि बियो बर'निनो सोंलु फैयोबा बिनि आन्जादा जाफिनगोन। दा मोनसेल' खावलायनाय बेवहाय जिहेतु आरो साननै दंबायो मोनफ्रोमबो जोंनि बर' माहारिनि जि बर' बिजोंखौ मोजां मोनग्रा बर' रावखौ मोजां मोनग्रा साफ्रोमखौ खावलायनोसो लुबैदों जे फोरोंगिरि आरो जोंनि जि बर' समाज बे बर' समाजनि सुबुंफ्रा साफ्रोमबो बेवहाय मदद होनांगौ। गारजेनफ्राबो बेवहाय खुनु माबा दुखु खालामनांगौ बाथ्रा गैया जे गावनि फिसाया बेवहाय थालांबाय बेखौ सिन्था खालामनांगौ गैया। जोङो मोनसे मोजां माबाखौ लाबोनो थाखायसो गथ'फोरनि जि रोंगौथि बेखौ मोजाङै गुन गोनां खालामनायनि जि राहा बेखौ लानो थाखायसो नैबे हाबाफारिखौ लानाय जादों। बेखायनो खावलायदों साफ्रोमबो आरोबाव फैबाय थानाय जि समफोर जुदि बेफोरबायदि जायोबा साफ्रोमबो जोंनि बर' हारि हिसाबै साफ्रोमबो बेवहाय मदद होगोन। बेखौनो आङो दिनैहाय नैबे खुंग्रिं गोजौ फरायसालिनिफ्राय आङो साफ्रोमनोबो गुरैयै खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।